दिनै जों बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसु बर' माहारियारि फरायसा आफादा जिथु जोंनि गोजामसिन दाबि आलादा रायजो बड'लेण्डखौ दाफुंनांगौनि दाबियाव जों बिथां मानगोनां भारतनि हादोर बेंगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मु आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां आरो आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि गुलाब चांद काटारिया आरो आसामनि गिबि मन्त्रि बिथां मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखांनांगौ थायो जाहाथे जोंनि जिथु दाबि बे दाबिखौ जोंनि जाहाथे थाबैनो दाफुंनानै होयो बा जोंखौ बेनि थाखाय जों बिखान्थिखौ आवगायलांहोयो। ओमफ्राय जिथु लास्ट टाइम जों नुनो मोन्दों जे जोंनि जिथु अट'नमास स्टेट जानो थांगासिनो दङ सिक्स शिडिउल द'थि फारिलाइनि जिथु एरिया जिथु कार्बि आंलं आरो डिमासा बे माने अट'नमास स्टेट दानांगौ बा रिअर्गेनाइज खालामनांगौ होननानै बिथां राष्ट्रपति बिथां हादोर बेंगिरि द्रौपदी मुर्मुआ अलरेडि डिरेक्सन होखाबाय जे बेखौ दाफुंनांगौ थ' बे हिसाबै जाहाथे जोंनि जिथु बड'लेण्ड बे गोजामसिन दाबि हिसाबै भारतनिनो दा गिबि नाम्बाराव थानाय हिसाबै जाहाथे जोंनि बड'लेण्ड दाबियाबो आरो जोंनि बड'लेण्ड रायजोखौबो दाफुंनांगौनि थाखाय जों दाबि दैखाङो जे जोंनि बड'लेण्ड रायजोखौबो जाहाथे ओरैबायदि भारतआव फिसा रायजो बा कार्बि आंलं डिमासा अट'नमास स्टेट जानो थांगासिनो दं थ' बेयाव लोगोसे जोंनिखौबो सरजाबफायो बा जोंनिखौबो दाफुंनानै होयो आरो सावरायनायाव जोंखौ बाहागो लानो बिथांमोना खावलायो आरो जोबथारनायाव बेखौनो बुंनो गोसो जायो जे बिथां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ बेखौनो खावलायो जे जेसेबांखिनि हायो थाब बा जोंनि भारतनि जिथु साधारन इलेक्सन जिथु जेनेरेल इलेक्सन लकसभा इलेक्सननि आवगायाव जोंनि जिथु दाबि बे दाबिखौ जाहाथे जोंनि समाधान खालामना होयो जाहाथे जोंनि जुदि दाबिखौ जुदि बिथांमोना जोंनि गोसो बायदि लुबैनाय बायदि जुदि आलादा रायजोजों जुदि मोनाब्ला बिथांमोन भारत सरकार आरो आसाम सरकारा हयथ' जोंनि गणतान्त्रिक जिथु आन्दलन जों सोमावसारनाय बिथांमोना मोगा मोगि जानो थाखाय थाग थियारि जाना था बेखौनो बिथांनिसिम खावलायो।